गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसामनि मन्त्रि अरखाव ब्रह्मआ बिटिआर सरकारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय सा सानजा ओनसोलनि काउन्सिलफोरखौ लानानै खुंनाय ISPL सेजन अनजोलुर बादायलायनायखौ जाफुंसार होनायाव हेफाजाब खालामनो आरो मोनफ्रोमबो बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। पतंजलिनि बिगोमा जगगुरु बाबा रामदेवनि बेरफ्रुसार बिबुंथि। बाबा रामदेवआ मुंदांखा फावखुंगुर सलमान खाननि सायाव गोख्रों अजद होदों। बाबा रामदेवआ बुलेराव सोलिनाय माखासे इसिङारि बाथ्राफोरखौ बुंफोरनानै होदों, जाय बिबुंथिया हादरनाङै गोख्रों फिनजाथाय होदों। पतंजलिनि बिगोमा जगगुरु बाबा रामदेवआ बुंदों, बलिउडनि मुंदांखा एक्टर सलमान खाननिफ्राय लाना बलिउडनि गोबां मुंदांखा एक्ट्रेस एक्टरफोरा ड्राग्स बाहायो, बलिउडआव ड्राग्स सोलियो, बलिउडआ ड्राग्सनि मायाजों साग्लोबनाय होनना रोजा रोजा सुबुंफोरनि गेजेराव बाबा रामदेवआ बुंथियो। रायमना हादरारि हाग्रामायाव कुसुगाव डिभिजननि हाग्रा मावख'गिरिफ्रा फेबसु हाग्रा ओनसोलाव 4000 फीट फाइबार मुंनि बिसगोनां जिबौ हगारदों। मख'जाथावदि आफां आसामाव गिबियै बे जिबौखौ मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि पेलागपा गामिनिफ्राय साप्तग्राम हाग्रानि जिब जुनार रैखाथि समितिया 4000 मुंनि बिसगोनां जिबौखौ मोनदोंमोन। नोंथांमोनहा देहा सोलेराव गोबां रोखोमनि सानाय सुनाय, जिन मोननाय, साइनास पेरालाइसिस, खर' सानाय, आथिं आखाइ सिं फेन्दा, मोदोम मिजौनाय, सानाय जेंनाजों भुगिना दङ नामा? दङब्ला नोंथांमोननि थाखाय गाहाम खौरां। बेफोरबायदि देहा सोलेरनि सानाय सुनाय जेंना जेंसिखौ फाहामथाय होनो थाखाय चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव फाहामथाय लाफैनो हागोन, जेराव गोबां बेरामिफ्रा डाक्टार अजाजों फाहामथाय लाना लाख लाख खरसा गारसेयावबो मोजां फिथाइ मोनाखै। बे सेन्टाराव फैना खम खरसायावनो गोबां मोजां फिथाइ मोननायखौ बेरामि सुबुंफ्रा गावसोरनो फोरमायथि होदों। बे आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव बेंगालर आयुर्वेदिक हस्पिटाल आरो थेरापि सेन्टाराव गोबां बोसोर सोलोंथाइ लाना फैनाय सासे मोजां थेरापिस्ट दं, जेराव बिथांमोना आयुर्वेदिक थेरापिजों मोजां फाहामथाय होयो। नोंथांमोना गावबागाव नखराव बा गामियाव बेफोरबायदि जेंना दङब्ला बिथांमोननि जानबुं नम्बराव आबुं A to Z खौरां लाहरना सोंहरनो हागोन। आसामनि बङाइगाव आरो बाक्सा जिल्लायाव डिजिटेल बेंकिं इउनिट बेखेवदों। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया आजादी का अमृत फोरबोजों लोब्बा लाखिनानै गं 75 जिल्लायाव डिजिटेल बेंकिं इउनिट बेखेवनाय बायदि बाक्सा जिल्लानि मुसलपुराव बेखेवना होयो। रांखान्थि मन्त्रि अजन्ता नेवं आरो मन्त्रि इउजित ब्रह्मआ बारग' भलन्टियार फर्सनि सोद्रोमा बिथांमोनजों क'क्राझार बडलेण्ड आलासि न'आव बिटिआर सरकारा सावरायलायदों। बिथांमोननि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनाय जागोन होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ खोथा होदों। बे सावरायनाय हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे बिथांनि आखान्थि बोसोनगिरि डक्टर बेल्लाव खारजि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बोसोनगिरि मनेस्वर दैमारियाबो बाहागो लादोंमोन। सासे बर' आइजोआ मुम्बाइआव आन्दायनानै थानायखौ श्राद्धा रिहेबिलिटेसन फाउन्डेसनआ आसाम हादरसासिम लाबोनानै दंफैयो, नाथाय दासिमबो बे आइजोआ गावनि थंखौ मोजाङै खोन्थानो रोङाखै एबा बे आइजोनि सोमोन्दै मिथिनो हानाय जायाखै। बेखायनो नखर आरो ओनसोलनि सुबुंफ्रा सोरबाफोर बे आइजोखौ सिनायब्ला सावगारि होनाय जानबुं अनजिमायाव आबुङै खौरां लाहरना लांफैनो हागोन होनना बिथांमोना फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। पर्टानि सायाव 8% GST। खौराङाव मोननाय बायदिब्ला भारतआव हटेल एबा रेस्टुरेन्टनि पर्टा जायोब्ला 8% GST होनांसिगोन। बे पलिसिया भारतनि गुजरात रायजोआव जागायजेनबाय होननानैबो खौराङाव मोननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।